Good morning सनाफोर फुंबिलि पहराव नोंसोरखौ नैबे हांसो आदार होनायजोंनो बुंहरनाय जाबाय दे सनाफोर आसा खालामो दि दिनैनि दिनावबो नोंसोरो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबोबा सनाफोर ओखिफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदो दे मादैखौ ओरैबो जाया जाथारबाय मादैया तु बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांदो दे सनाफोर एखिफोर नोंसोरबो अननानै भिडिअखौ नायलांदोलाय ओइ बैसां मावलायबाय जोंहा मैया दाखालि सिफायजोबनाया दिनै होजोबलायबाय होनानै बेखौ खाफ्रा जोबनोसै लाव बिफाङा नै गुलाय गुजाय जाथारबाय माननायखौनो बोखारनानैसो दोनफिननाय जाबाय खाफ्राथ'ला बेखौ माथो खालामनो नागिरदों नों दा औवा दानसै बेखौ खाफ्राथ'लानो औवा दानसै नै लाव बिफाङाबो नै माननायखौनो दोनथ'नायसो जाबाय मानसिफ्राबो नै खाथियावनो खामानि मावगासिनो दं बेस्राफोर जा खस्थ' बिसोरबो नै ओरै सासेयाबो गोजौआवबो नै खामानि मावगासिनो दं नुहुरला गाखोनोनो गोजौथाराव गाखोफेराखैनो आं सनाफोर लुदोंबाबो दाबो जाबो नैबे सिरिखौ बानायनाय जायाखै नालाय ओइ बोरमाया फालो फालो खालामजोब्बाय फेफामोननि बोरमाया ना एवबाय नै जोंहा लाब्राजों जानोसै नाया लकेलबाबो बाथा फिसा फिसासो दे फुख्रिनि खावसे एवखांखाबाय नै लाब्राजों नाजों जानोसै गासिबो लागायनाय मुदुफुल आलु स्कुवास गासिबो लागायजोबनाय टेस्टि जाखानोसै मादैमोनहा ना होसनबाय नै जोंना ओंख्रिया थोन थोन जाबाय नै एसे जबबावथोंसै दैया राननांगौ गथा गथा जानोसै जा माबायदि जायो नै जोंना ओंख्रिया थोन थोन जालायथारो सारायानो मानसि बुरजानि जानाय नालाय ओंखाम जानोसै नै रायजोफोर नाजों लाब्राजों लाबाय दहायनि संनाया दाउदै एवनाय लाबाय खांख्रिखला पटल एवनाय लाबाय बानलु लाबाय जानोसै जानायखौ स्टार्ट खालामसै जानोसै नै रायजोफोर नै बे फाजाखौ थोरसियाव लानोसै आङो दाउदैखौबो थोरसियाव लानोसै हुला हुलि जानोसै मादैया ओंखामाबो नै गुदुं गुदुं दासो संफिननाय थैनि फैदा दिदिमोन लेखा फरायदो होनदो लिरफैदो खनसे नै दा गथ'फोर फरिखा जासावदों नालाय फरायनोनो नागिरा स्टार्ट खालामसै दे मादैया नै जानायखौ सनाफोर एखिफोर नायलांदो जोबजासिम नाया सासे
테스티 자던데 라브라 오크리야. Anh đi hết mày hẳn xe. 나 운두가 해라 고프는 하는 거야. 마무리 안 돼, 말이야. Phải khơi. Phải bà lên xoắn. Mà bà hay có đơn đảng. Lên xoắn. Hẹp chỉ liên ăn thằng khá đá anh nhớ. Phải phang khẽ bọn nó không làm chuyện mà bên này gật lìa. Cái này gắt xin nè. Đây rồi. Này xoắn. Phải Gật lìa này rồi. cứ đừng thật làm gì đâu biết. Bây giờ ông muốn thì cứ đừng. Này chưa phải. Ăn rồi á. Chỉ sạc không. À khai ăn luôn đó. À khai ăn luôn nhỉ. Không có cắt không có đừng mang đi biểu thế mình tên này sẽ cắt được thằng cái thằng rồi nó thằng giá cứ là Mà nhà cắt đừng. 그죠? 바람아 후루스 작은다 암프레나. 자 술리부리. 는 자 술리 드셔. 자 술리는구나. thằng cái thằng này ba mươi sinh vào vẻ khai chiếu 장경도? vậy ra 손 아빠. 앙자 강배는 감고. madaiya. Next video लोगो मोनफिनसिगोनलाय. भिडिअखौल' अननानै जोबजासिम नायदो. सोरबाफोर चेनेलाव गोदान हाबदोंबा कमेन्ट खालामदो, साबस्क्राइब खालामदो.